सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदों। आंनि आखाइजोंनो बानायनाय गोबां रोखोमनि सिफुं, बे सिफुंनि बागैनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खोथा फोरमायनो सानदों। आङो आंनि आखाइजोंनो गं 100सोनिबो बारा सिफुं बानायनाय जादोंमोन। बेखौ आं माखासे फाननायबो जाबाय आरो माखासे आंनि आखाइयाव दंबायो। दा आंनि आखाइयाव गोबां रोखोमनि स्केलनि सिफुंफोर दंबायो। बेयो माबायदि गाबो बेखौ आं नोंथांनि सिगाङाव दामनानैबो देखायगोन आरो मा स्केलनि दं बेखौबो खोन्थालांबाय थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर बेफोरबायदि स्केलनि सिफुंफोर गोनांथि जायोबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। लानो हागोन, गोबां रोखोमनि स्केलनि दङ। अब्ला लोगोफोर भिडिअखौ फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे माखासे रोखोमनि स्केलनि सिफुंखौ आङो एसे सुनायनानै खोन्थालांसै। नोंथांमोना माबायदि खोनायो नायबानो जाबाय। लोगोफोर, नैबे इ मिडल स्केलनि बेखौ नोंथांमोना एसे उल्था नुसिगोन, मानो होनबा आं बेखौ फ्रन्ट साइडनि केमेराजोंसो आं भिडिअ बानायनाय जाबाय। आंहा केमेरा स्टेन्डबो गैथ'वा नालाय, बेनिखायनो आं फ्रन्ट साइडनि केमेराजों खालामनाय जादों। नैबे इ मिडल स्केलनि बेजों जोंहा गोबां रोखोमनि मेथाइबो दामनो हायो आरोना, बायदि बायदि रोखोमनि केरावके संफोरजोंबो गोबां रोखोमनि मेथाइफोरखौ दामनो हायो। नोंथांमोनाबो सोरबाफोर सिफुंजों केरावके संजों नोंथांमोना दामनो लुगैदोंब्ला बेफोरबायदि सिफुंखौ लानानै दामनो हागोन आरो। अब्ला बियो माबायदि गाबो नायनायदो लोगोफोर। लोगोफोर, बिनि गाबनायाथ' खोब मोजाङानो जादों, आंनि आखाइजोंनो बानायनाय। नोंथांमोना बेखौ जुदि सोरबाफोर दामनो लुगैदोंब्ला, माने गोनांथि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। लोगोसे आङो डिसक्रिपसनाव मबाइल नाम्बारखौबो होनाय जागोन। ओरैनोथ' दामनो गोरोंफोरनि थाखाय गासै सिफुङानो मोजां। गोबां रोखोमनि स्केल थायो जोंना। जायफ्रा दामनो गोरों बेखौ बिथांमोना सुब्लानो जाखायो, नाथाय जायफ्रा दामनो रोङा बिथांमोना हाजार नाजाबाबो हाया आरोना, नाथाय ट्राइ खालामबाय थाबा हायो। बे जाबाय इ मिडल स्केलनि गाबनाय आरोना, जोबोद मोजां गाबो। नोंथांमोना बेखौ दामनायबानो मिथिगोन। अब्ला बेखौ दोनथ'नोसै, जोंहा गोबां रोखोम दंबायो बेनि। आंनि आखायाव दा इसिबां गैथ'ला, माखासे फाननाय जाजोब्बाय, गोबां लांबाय मानसिफ्रा। खोब दङ दा आंनियाव बेखिनिया दंथ'यो। गासै गं 30सो जाबावगोन नामा, आरो दं बैयाव माखासे। नैबे डि साब मिडलनि लोगोफोर नायनो हागोन। डि साब मिडल फ्रन्ट साइडजों साफायनायखाय उल्था नुदों दै, नोंसोर नायलाय। बियो माबायदि गाबो जों बेखौ नायनाय दंसै। बेबो जोबोद मोजां गाबो लोगोफोर, दामनो रोङोब्ला। आंना सुनाया एसे गोरोन्थि जालांदों, नोंथांमोना मोजाङै सुनानै नायोब्लानो मिथिखागोन माबायदि गाबो। जिखिजाया नैबे बिथिं नायोब्ला आरो बिथिं नायोब्लानो हमनो हाखायो सिफुङा माबायदिया मोजां गाबो। नैबे गुदुङा जेब्लायबो थिग जखानि जानांगोन। आं बेफोरनि बागै A to Z बिथांमोननो उनाव खोन्थाहरनाय जागोन।
लोगोसे नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नायबानो मोनगोन आरो सिफुंनि बागै माबायदि। लोगोफोर बेबो डि साब मिडल गोबां रोखोमनि मेथाइफोरखौ दामनो हायो बेजोंबो केरावके संफोरजोंबो। जेरै सानस' हायै गोसोआ होननाय मोनसे मेथाइ दंमोन, बेखौ बेजोंनो लादोंमोन। डि साब डि मिडल बे स्केलजोंनो दामदों आरोना। जेरै इयाव एसे नायनाय बे फार्स्टनि मिउजिकआ बेयो आरोना। अब्ला लोगोफोर डि साब मिडल स्केलनि सिफुङाबो जोबोद मोजाङै गाबो। नोंथांमोना बेखौ लानानै दामनो हागोन। गोनांथि जायोब्ला कमेन्ट हरबानो जाबाय। आरो लोगोसे बिदिनो दङ नै डि मिडल, बियो डि मिडल, बेखौ नोंथांमोना दामनो हागोन। बेखौबो जोबोद मोजां गाबो बेबो। आं ओरैनो सर्ट सोगाबनाल' गालांसै। बेबो जोबोद मोजां गाबो। आरो दं जोंहा नैबे सि स्केल, सि, बेबो जोबोद मोजां गाबो, बेखौ नायनो हागोन। सि स्केल बेथ' जेरावबो सोलिफ्रामोआनो होनजायो। जोबोद मोजां गाबो लोगोफोर। नोंथांमोना सिफुं बेफोरबायदि 6 हलजों मेथाइफोरखौ दामनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना दामनो हागोन। आरो दंबायो बिदिनो गोबां दङ नै सि नेचारेल, बियो सि नेचारेल, नोंथांमोना नायनो हागोन। नै सि नेचारेल, बेखौ नोंसोर दामनो हागोन लानानै। बेबो मोजां गाबो लोगोफोर, बेबो दामबाय थाला खोमा। आरो दङ नै बि मिडल, जोबोद गुसुं, माने फिसा गाराङाव आरो गेजेर गेजेर मिउजिक होनाय जायोना फिसा फिसा गारांजों, बेखौ दामनाय जायो आरो। बेबो मोजाङानो गाबो लोगोफोर। मेथाइ लायै मेथाइसो नालाय बेखौ फिसा गाबनाय खोनागोन, खोनासंनायनो हागोन। जोबोद फिसा गाबो लोगोफोर। बियो गेजेर गेजेर मेथाइजोंसो दामनाय नालाय मिउजिकआव, ओंखायनो खेबसेनो दामबा एसे बेलेग खोनाखागोन। ओंखायनो नोंथांमोना बेखौ मेथाइ लायै मेथाइबो दामनो हागोन आरोना। बेलेगखौ नायबावनोसै जोङो। जि साब मिडल, नै जि साब मिडलबो दङ लोगोफोर। बेफोर गासिखौबो आंनि आखाइजोंनो बानायदों। बेबो माबायदि गाबो बेखौबो नायनोसै। बेबो मोजां गाबो लोगोफोर, बेखौ नोंथांमोना लाना दामनो हागोन। आरो नै लोगोफोर, बियो जि साब मिडल, बेबो जोबोद मोजां गाबो। बेखौबो नोंथांमोना दामनो हागोन लानानै। गोबां मेथाइ खननायजों जोंहा गोबां मेथाइनि गेजेर गेजेर सिफुंनि देंखो होनांगौ जायो नालाय, गोबां रोखोमनि स्केलनि सिफुंफ्रानो थानांगौ जायो आरोना। दा जोंहा बेबो मोनसे मोजां मेथाइआव दामफानो थाखाय नोंथांमोना खोनासंनो हागोन माबायदि जायो। मोजां गाबो लोगोफोर बेबो। जोंथि माथि होननाय मेथाइआव बेफोरखौनो बाहायदों। आरो बेनि अनगायैबो जि मिडल, जि साब, बिदि गोबां रोखोमनि दं आरोना। बिसोरनि गेजेरावनो बेफोरखौ बाहायनाय जादों आरो। अब्ला लोगोफोर बेफोर मोजां गाबो। दायो नायनि जोङो
इ मिडलखौथ' नायखांखाबाय जोङो आरो दङ एफ साब मिडलखौबो नायबायमोन नामाथाय र'लाय एफ साब मिडल नायाखै खोमा ना नै लोगोफोर बेनो एफ साब मिडला फ्रन्ट साइडखाय लिरनायखाय एसे उल्था नुबायलै दे नोंथांमोना बुजिना लादो बे एफ साब मिडल दै नै नायनो हागोन बेखौबो खोनासंनायसै होमबा माबायदि जायो बेबो मोजाङानो गाबो लोगोफोर बेखौबो नोंथांमोना दामनो हागोन जोबोद मोजां जादों आं सिफुं दामथारिया जोबोद गोबाव जाबाय बेनिखायनो सोगाबनो हाया जादों नोंथांमोना दामनो हागोन दामबाय थाग्राफ्रा लोगोफोर एफ साब मिडल बेखौबो नोंथांमोना लानानै दामनो हागोन आरो दङ जोंहा बेबो एफ साब मिडल ए साब नि लोगोफोर बियो ए साब मिडल ए साब जोबोद मोजां बेखौबो नोंथांमोना गुबुन गुबुन मेथाइआव बाहायनो हागोन आरोना दामनायनि बेखौबो माबायदि खोनासंनो जायखिजाया लोगोफोर बेबो मोजां गाबो दै एसा एफ मिडलजोंबो जोंहा गोबां मोजां मेथाइफोरखौ दामनो हायो नाय जायखिया जोबोद मोजां मेथाइ दामजायो लोगोफोरनि बे स्किलाबो मोजांथार नोंथांमोना बेखौबो लानानै दामनो हागोन आरोना सि साब मिडलनि लोगोफोर बेखौ नायनि जोङो माबायदि गाबो बिराद मोजां गाबो लोगोफोर बियो बिराद मोजां गाबो बेखौबो नोंथांमोना लानानै दामनो हागोन गोबां रोखोमनि मेथाइ दामनो हागोन बेजों जेरै दानि गोदान मेथाइ जोंहा दिनैखि खिन्थावथाव बियो बेजों जायो माने केरावके संजों आरोना एसे गोरोबो बियो नाथाय गुबुन स्केलजों आं हमनो हाथ'वाखै उनाव नायनो हागोन बेजों एसे मिलायथ'नाय मोनदों आरोना जेरै ओरै दिनैखि खिन्थावथाव आं केरावके संखौबो बानायखांबाय बे स्केलजोंनोमोन नामाथाय बे स्केलजोंनोमोन खोमा नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरोना दिनैखि खिन्थावथाव आं दामखांबाय केरावके संजों जोबोद मोजां जायो बिनि अनगायै जोंहा गोबां बुरजा दंथारोमोन आंनाव बायदि स्केलनि बेखौ आं फाननाय जाजोब्बाय नाथाय आं एसे गोबावानो जाबाय बानायथाराखै सिफुंखौ माखासे फानजाजोब्बाय मिथिं दावथिंफ्राव आरो बिदिनो न'आवबो लांफैयो गुबुन जायगानिफ्राय गामिनिफ्राय नैबे सि मिडल लोगोफोरनि सि मिडल बेबो जोबोद मोजां गाबो गिदिर गाबो एसे जोबोद मोजां गाबो लोगोफोर बेबो सि मिडलाबो
जोंहा ओरैनोथ' दामनो रोंग्राफोरनि थाखाय गासिबो मोजाङानो नोंथांमोना सोरबाफोर दामनो गोसो जायोब्ला लानानै दामनो हागोन। बिनि अनगायै जोंना नै मा दंबायो दायो बाखि बेखिनियानो दंथ'यो होननानै बुंजायो। माखासे दंबायोमोन आं बेखौ नायबाय थाथ'ला जोंहा भिडिअ'आ गोलाव जाथारबाय नायगिरिफ्रा बरिं जायो नालाय बांद्राय गोलावबा। नोंथांमोना उननि समाव आं फारि फारि थख'यै सिफुं दामनानै नोंथांमोननो देखायलांसिगोन। बिदिनो मालाबा केरावके संजों मालाबा ओरैनो सिफुं गोजाजों माखासे मेथाइफोर लाबोनानै आं दामनांगोन आरोना नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोफोर अब्ला दोनथ'नोसै, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।